लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिटिआर हालामाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनाय असिलायै दाब दाब जायगायाव सांग्रांथि मेल आरो जयनिं हाबाफारि लाबोदों। बावैसो सान सिगांनिफ्राय बिपिएफ हान्जाखौबो बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगायाव सानफ्रोमबो थाद'नाय गैयाजासे जयनिं हाबाफारि लाबोनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो दिनैबो फिन गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटायाव बिपिएफ हान्जानि जयनिं हाबाफारि जालाङो। मख'नो गोनांदि दिनैनि जयनिं हाबाफारियाव बिपिएफ नागारनानै बिजेपि हान्जायाव हाबफैनाय बारग' एमएलए आरो बिटिसिनि बारग' इएम इमानुएल मुसाहारिया दिनै फिन बिपिएफ हान्जायाव जयेन जाफैयो। बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सा 1200निबो बांसिन मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बिजेपि नागारना फिन बिपिएफआव जयेन जानानै इमानुएल मुसाहारि बिथाङा बिटिसिआव रेभिनिउ जेनेरेसन जेबो गैया। हाग्रामानि समाव हा खाजोना हाग्रा बिफाननि रेभिनिउ जमा जायोमोन। दिनैनि सानाव बिटिसि गोरोबथायाव सिफायजाखो ना सिफायजायाखै आं जेबो मिथिया। बिटिआर गोरोबथाया मेम'रेन्डामजोंसो जादोंमोन, बिटिसिनि सोमोन्दै जेबो बुङाखै होनना फोरमायो। आरो माब्लाबा समाव खोनानो मोनो बिटिसि गोरोबथानि बादिनो बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो सुबुङानो बिटिसिनि थागिबि होनना प्रमद बर'आ खाबु लानानै बुङो होनना खौरांगिरिनि सिगाङाव इमानुएल मुसाहारि बिथाङा ओरैबायदि बुङो। और बीटीसीर क्षेत्र रेभिनिउ जेनेरेशन एक ना बीटीसीर आजिर दिन निजाबबीया इनकाम एक ना जिरो हाग्रामार दिन लैंड रेभिनिउ आरम्भ करक नाइबा फरेस्ट डिपार्टमेंटे कक ये रेभिनिउबिलाक बीटीसी जमा गति आज मैं नाजानो बीटीसी चुक्ति स्क्रेप हल ने हुआ ना ये नाजानो गति के विषय आम स्पष्ट नहूँ मात्र बिटिआर एकर चुक्ति स्वाक्षरित হৈছিলে मेमोरेंडम अफ आंडारस्टैंडिंग गति बीटीसी विषय एक क्या ना क्या प्रयोजन हमें शुना पाँ बीटीसी एकर चुक्ति मते बीटीसी अंचल बसबास करा जिसको बसबास कर बीटीसी बासिंदा कय प्रमोद बर डांगरिया सुविधा लै पे गति के बाकी मैं बर विशेष नाजानो मजते अलपमान आतरत आसिलो एने एक्टिव पलिटिक्सर गए आको राइजर आह्वान और बिपिएफर आगर सतीर्थসকলে आह्वान जानाइছে एकेलगे काम करूँ जी हो गल गति के मोर कारोर प्रति मोर बेया भाव नाई गति दायित्व दिले आको आगबाढ़ी जाम और आजिलेके जिमान करिसिलो हाग्रामा महरी नेतृत्वते करिसिलो पार्टीत आहार पलिटिक्स कराओ नासिलो गति के एके दायित्व दिसिले इएम हिसाबे गति मैं काम करिसिलो एमएलए एकेटे दिसिले मैं करिसिलो जो किबा कारणत किबा हो गल किन्तु हेतु आमार मते एटा हेतु नाइ जोबार निर्वाचन विपद थी विपद चिप्रांग मरा अभियोग चिप्रांग माने आपलोके मनत आछे ना नाइ जे आमार बर्तमान स्पीकार विश्वजित दैमारी डांगरिया प्रतिदिन कागजत स्पष्टभावे কৈছিল যে इमानुएल मुसाहारि फैक्टर নহয় गति बिपिएफत नाथाकिलेও आमार कोनो लोकसान नाइ तार पिছত अलपमान बात चाइছিলো यार प्रतिक्रिया आमार बिपिएफर मुरब्बी ये व्यक्तिगत मंतव्य ने बिपिएफर सिद्धांत गति बिपिएफर फाলৰ পৰা स्पष्टीकरण নহল गति মোক যদি प्रयोजन নাই मैं आतरि गलो गति चिप्रांग मारार कथाई নহয় मईतो पिछफाলৰ পৰা मारा নাই मईतो सन्मुखर पৰাই युद्धत लागिছো गति के जोबार केनेকুৱা হৈ গ'ল।